Hei, मा दलद थाखो नोंलाय? वाह, खेबनैसो नायग्लायबावो। वाह, देन्जारलै लोगोफोरनो हांसोआ। खेबनै नागिरलायबावो वाह। बावला नोङो जाम्बा। गाबोन नङाबा समफोर लगायलानोसै नोङो। ओइ, हांसो बेदर बावला सानसे बा साननै दोननानै नोंखौ खंख्लायनोसै। खेबनै नागिरलायबावोसो बा। देद। दलथालाय दलथालाय। नों अबाव खारनो हानो जाखो खाजानानैलाय। बेसे गिलिरथाय दाबो दांनायबावाखै। होद एसे गिलिरानोथ'। 400 थाखानि माला थिगैनो दङ। 400नि माला थिगैनो दंलै अजन दङ। बे हांसोखौ 400 थाखानि बायना लाबोदों आरोना लोगोफोर न'निफ्राय। बेखौ जानो होननानै लाबोदों। हांसोआ एसे मोदोम दङ थिगैनो दङ लस जायासै 400नि बायनाया। साननै सानथामसो थानानै एसे आदार होनानै फुंहोनानै खंख्लायसै आरोना बे हांसोखौ। बर'फोरनि हांसो नालाय अजन जायो। ओइ, आयु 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 वाह। दांबा खेबनै नागिरलायथारदों। था बागाना नै आंना था बागाना। अयथासार सान्दुं जाखाबाय। बारानो थोबसेबो गैया दिनै। बिलाइयानो मावा हनै मोनसेबो। था बिलाइयाबो मावा हनै मोनसेबो। फाग्लासो बिदि गरम आयु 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 सोरांजेननायनिफ्रायनो। थोदस बेराम जालाजोबगोनलै मानसिफ्रा गरमजों। औ ए आंनाव जे दङ नै लोगोफोर जे गाबोन ना सारहैगोन गाबोन नै फुरा रेडि खालामना दोनबाय। बारलि सारहैगोन बारलि लाना फैगोन। आयु गरम जालालै फांखा जायाबा जाला आयु गोलोमजोब्बाय। दे नै फांखा जानोसै दसे। आयु थैखागोनसो माथो गरमा। आयदै दसे गोलांबावसैसो। बाबा बिदि गरमाव थैगोनलै ओंखारनो हाखाया।